बोरैबा मोनसेलै मानसिफ्रा ओइ जा थाथा आं दा ससेयावसो बोरायथाब जानानै बोरैबा मोनसेलै मानसिफ्रा ओइ जा थाथा आबौ थाथा गाखोदो आबै गाखोदो आबै बिदिखौ फट' साफाय नालाय बानलु दै बिदिखौ फट' साफाय नालाय बिदिखौ मिया माबायदि साफायना लादों देनां नों थैबा माखौ नायनांगौनो देनां मोनसे फैदोंब्रा आबौ राजा ओमफ्राय बेयाव बै सिथ्लायाव थासिगोन ना बै बिल्डिं सियाव थासिगोन ना सियाराव आंनिया नङा होमबा आबौ ने बाव थासिगोन ना होमबा बे आबौ एसे नोंदो आबौ आंनिया दंखायो बिराद आबौ राजा फट'आ खलेबले आयु नोंनि गथ'खौलाय जों मोनाखैना ओमफ्राय दा नै बै सियाराव होआ होमबा जाम्बा सेराव होनाया मिलायगोन आरो मोखाङानो मानसि खथा जायो ने आबै बुरैबाथाय आबै आं आयनाखौनो नायनो लाजिबाय खरेनायानो नै आबै नाय दाउजों आं नाया खलब नायखायाबो आं जोंहा दा ओमफ्राय बिराद आयना नांसिगौ आरो ना नोंसा आयना नांखागोन दा फुंगा जागालाय संगालाय राजा दावगाफुनाय मानसि नालाय नोंसोरो दा नोंसोरनो आयनायानो आयना नङाबानो जाला आरो ना आबै जोंना दा फट'कानो फटक आयनायानो आयना जोंनो नालागै बिदिखौ आंनो नांलाय फिसौफोर खिन्थाबाबो दाउजों फोरोंनाया गोदोनि सिख्ला समयनि फट' दंना गैया आबै नोंनाव गोदो सिख्लानि फट' दंना गैया नोंनाव गैया नै दा ससेनिसो दं नङाब्रा बै समाव माबा दंमोन ना मा होनो केमेराजों खेबनाय माबा रिलजों खेबनाय दंमोन ना गैया बै समाव हेल'बो गैयामोन गैनायालाय गैया हेल'बो गैया गोसोथोनायबो गैया बै समाव हेल'बो गैया गावजों गाव गोसोथोलायनायसो जाम्बा सिख्लानि फट' दंमोन खिन्थु आबैया लानोसो रोङाखै गैया हागौमोन दे सिख्लानि गोसोथोनाय गैया नोंजों आंजों गोसोथोलायनाय बैजों गोसोथोलायनाय मबाइल गैयाहाय मबाइल गैया थाइसे थाइनै सोनाय दंमोन दा गैया खुस्रा खुस्रि सोनानै फन रायलायनाया गैया फिसौबाबो गैया मानसिबाबो गैया गैया गोदो गैखाया नै दा ससेनिसो मोखां गुवारसो दं दा गैया आबौ गोदोनिया गैया आरो गोसोथोनोबो रोंखायाखा जायनो नायनानै लांनो हायो बेनो मोनोमोन आरो ना गोदोनिया जायनो नायफैयो बेनो मोनो नङा होमबा आबौ गोसोथोनायबो गैयामोन आरो गैयामोन रोङामोन जायनो नायफैगोन बेनो मोनलांगोन हाबा गिदिर खालामना हरगोन ना बिमा बिफाया बें पार्टि दें देरे गाबग्राया सायद्रामा गिदिर खालामबा बिदिनोमोन आरो आबौ जोंना दानि बायदि गोदो ओइ सिगां बांसिननि फिसाजोखौ हरनाय बायदि हेलौ नों माला फैगोन होननानै बिदि गैया जोंनिया बे बांसिननि फिसाजो हाबा जाबा नों दंना गैयामोन 7 नम्बराव आयौ गैयालाय गैयानो बै बांदिनिया ओरैनो थांबा माथो नुलाङो बांदिन फिसाजोखौलाय 7 नम्बराव हाबा हैनाया
आयु आं खथ' काहालांखानि मानसि ओंखायनोथ' नों थांना थाङाखै हाबायाव अबाव हाबायाव बांदिनाव औ थाङा आबौ आङो मालाय माखायाव अ मालाय माखासे जायोमोन आरो ना औ मालाय माखासेथ' आरो अ मालाय माखासे थांला बायालै आबौ आं नाबावगौनो जायो